खुलुमबाय दिनैनि दैलि खौरां निउस पर्टेल नायगिरिनि साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय मिथिहरनाय जायोदि दिनै बानगावआव थागथारा खैरिगुरिनि सोरमांगा क्लाब सिफुं पार्टी दाहार क्लाब बिथांमोना दिनै बानगाव बेम गाफैदों दा बिथांमोना मा फोरमायो बिथांखौ सोंनानै लानि बिथांमोननि कन्डिसना माबायदि बिथांखौ सोंनानै लानि आं दिनै मेनेजारा नैबेनो खुलुमबाय मानगोनां बे बानगाव गामिनिनो बे न'खरनि गारजेन आरो बे बानगाव गामिनिनो मानगोनां बे न'खरनि जाथि खुरमाफोर जानाय नोंथांमोन दिनैहाय जोङो बानगाव गामियाव खावलायहरजानानै जोंनि थागथारा गामिनि खाम लाइब्रेरि क्लाबनिफ्राय जोङो रिंगु दामसा लाबोदों जोंनि दामनाय देनाया माने सिफुंजोंनो जों दामो बेखौनो जोङो बे नैबे फिसा इन्सट्रुमेन्ट्सखौ लानानैनो जों दिनै 30 बोसोरसो जाबाय दा बेजोंनो जोङो बयखौबो जोङो जेरै मालाय गामिया बा गुबुन गुबुन गामिनिफ्राय खावलायहरो बे खावलायनाय लेखायै जोङो फैयो दा दिनैहाय बानगाव गामिनि दिनै नैबे हाबायाव नैबे प्रकाश बसुमतारीनि हाबायाव फिसाला देरसिननि हाबायाव जों दिनै नुजाथिफैदों बिथांनि खावलायनायाव दा दिनै जोङो खावलायनाय लोगो लोगो जोङो 7:30 समाव जोङो आराम्भ खालामदों दामनाय देनायखौ दा रायजो राजाफ्रा जोंनि दामनाय देनायखौ बे बानगाव गामिनि रायजो राजाफ्रा जोंनि दामनाय देनायखौ मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो जों बेखौ बुंनो हाला अब्लाबो जोङो दिनैहाय जोंनि डिसिप्लिनफ्रा जादों जायाखै बे नोंथांमोनासो रायजो राजासो रुजुनो हासिगोन बा मिथिसिगोन नाथाय जोङो दामनायखौ फारियाव दामनाय लोगोसे बे गामिनिनो हाबा हुखायाव मोसाखावरि बिथांमोनखौ जोङो एसेबाबो जोङो रंजाहोनानै मोसाहोनानै दिनैहाय बे हाबायाव जोङो मोजाङै मोजां जोङो हाबाखौ दामनाय देनायजों खुंलांनो हाबाय दा बिनि थाखाय आङो नैबे गामिनि आरो न'खरनि गारजेनखौ जोङो मोजां रोखोम जोङो सन्थुस्ट जादों जायाखै जों बेखौ बुंनो हाला खिन्थु जोङो थागथारा गामि खाम लाइब्रेरिनिफ्राय जोङो दिनैहाय नोंथांमोना सोरबाफोर नांगौब्ला बा खाथि खाला सोरबाफोर नांगौब्ला बेखौ नोंथांमोना खावलायोब्ला जों फैगोन जोंनाव आपत्ति माबा गैया माबेबा समाव जुदि थारिखफ्रा बा लगनफ्रा मिलायोब्ला जों बाहाय हानाय नङा ओमफ्राय जोङो जुदि जोंनि जेन'बा फ्रिब्ला जोङो दा लगनफ्रा मिलायलायाबा बा हाबानि थारिखफ्रा मिलायलायाबा जोङो नोंथांमोननिफ्राय जेसेबां खावलायो एसेबां जोङो फैनायखौ जोङो राजि दा जोंनि लोगो जोङो 7 जनसो मानसि दङ जोंनाव इन्सट्रुमेन्ट्सआ माने जोंनाथ' सिफुंसो जाहैबाय ओमफ्राय बिदिनो द्राम साइथाम लानानै जोङो गोबाव सम मोसाबाय दामै देयै माने बयनिबो हाबाखौ जोङो खुंबोदों आरो जों जे समाव जोङो हाबा होदों जोंनि हाबा होनाय समाव माने जोंनि बे दामनाय देनायजों मोसाखावरि बा रंजाखावरिफ्रा बा हाबा लाग्राफ्रा आङो दासिम आङो गाज्रि माबा खोनाफेराखै माने जोंनि दामनाय देनाय बेम पार्टिजों फिसाब्लाबो बा इन्सट्रुमेन्टफ्रा खमब्लाबो जोङो रायजो जानायखौ मोजाङै संसार जानायखौ जोङो मोजाङै नुबाय थादों दा बिनि थाखाय आङो जोंनिनो बे दामग्रा रिंगु दामसाफोरखौबो आङो बुंखायो नोंसोरो स्टेन्डार्ड हिसाबै बा डिसिप्लिन हिसाबै जाहाथे मानि जोंनि लोगोफ्राबो जाहाथे मानि हाबाखौ जोङो न'खरनि जानानै बा गामिनि जानानै बा एखे माबा जानानै जोङो बर' जाथि हिसाबै जोङो मोजां रोखोम मोजां जोङो खुंलांनो थाखाय जोङो दिनै नुजाफैदों दा आंनि एसेखिनिखौनो बुंनो होननानै आं एसेबां रिंगु दामसा दामग्रा देग्रा दं नोंसोर सोरनिफ्रायबा अनसुंथाइ मोन्दोंमोन नामा बे अनसुंथाइया हय नंगौ मोन्दों जोंनि गामियाव सासे रेन्जार दंमोन बे बिथाङा जों लागोयावबो एसे दामग्रा देग्रा नांगौ बा माबा मोनसे नांगौ होननानै बियो जोंखौ बरायनानै 6 जन 7 जनसो बा 10 जनसो जमा खालामनानै जोंखौ फोरोंनाय मानि इन्सट्रुमेन्टखौ बायना होदों ओमफ्राय जोङो बनगावनिफ्राय सासे मा होनो अस्टाद लाबोदों फोरोंग्रा दा बेनो बेमनि अस्टादमोन अब्लाबो सिफुंबो रोंगौ बे सिफुंनिखौनो जों लानाय जादों ओमफ्राय जोङो बेमखौ लानाय जायाखै दा बेहाय अनसुंथाइया बियो बे दामग्रा देग्रा इन्सट्रुमेन्टस ओमफ्राय ट्राम डायद्राम ओमफ्राय माबा सिफुंखौ बियो बायनानै होनाय जादों बिनि उनाव जोङो लासै लासैनो सोलोङै बिनिफ्राय जोङो मोनसे पार्टि दानानै बा जमा जानानै जोङो रोंगौथिखौ जों लानानै ओमफ्राय जोङो बाहेरायाव ओंखारनाय जादों ओरैनो दा नोंसिनाव साबेसे दङ ओरैनोथ' दा जोंनाव
आवगायाव 9 जनमोन दा माखासे समाव बै बयसनि अनुजायै माखासे बोराय जानानै बिसोरो थाबोबाय अब्लाबो जोङो इयुन जोलैखौ जोङो फोरोंलांनो थाखाय जोङो माबाखौ सेंग्राफोरखौ जोङो बा इयुनफोरखौ जोङो लाफागासिनो दं दा बिथांमोनाबो जाहाथे मानि जोङो बोराय देहा जाबाय हिसाबै जोंनि उन बिथांमोनाबो जाहाथे मानि नैबे कालसारखौ फोथांलाङो होननानै जोङो उन लाफागासिनो दं दा बिनि थाखाय आङो जोंनाव दा 6 जन 7 जनसो उन्दै बा इयुनफ्रा सोलोंनानै रोंगौथि लानो जोंनि सायाव आसा खालामगासिनो दं दा बेखौ आं बुंनानै आङो नोंथांनि सिगाङाव आं बेखौ बुंनानै होनाय जाबाय। बिथांनिफ्राय दा सोंनानै जों गोबां मोनथिबाय बिथांमोनहा सिगां इन्सट्रुमेन्ट बायनायाव सासे रेन्जार बिथांमोननो दान होदोंमोननो दा बेनिखायनो बिथांमोननिफ्राय जों मिथिबाय एसेनोसै।